बावाखै दाबोनो नोंनि लाइमोन महरखौ जाखांफैयो गोरबोनि आयनायाव बै समनि गारबोनाय बिसम्बि गले गले रुजु रुमु अनज्लायबोनाय गोसोखांथिनि बै बुब्लिया सोगाबफैयो दाबो आंनि गोरबोखौ खनले खनले माबोरैथो बुजिबावगोन नों आंनि गोरबोनि दाहाखौ खामग्लि होसैल' नों बिखा दोहो दोहो नोंखौनो गोसोखाङै खाङै खनले खनले समाय लानाय नोंनि आंनि बै समनि बावगार हाया दाबोनो फागोलि गोसोआ गां गोनां गोसो आंनि दावसिन बादि बिरलाङो अरायबो नोंनिल' सेराव हाबावगोन दा आं बावगारलांनो नोंजों आंजोंनि मोजां मोनज्लायनाय बै समनि गारबोनाय बिसम्बिखौ